बिरन बसुमतारिनि न'आव दोहोन सम्पतिखौ लांग्रा दुथां सुबुंखौ दासिमबो हमनो हायैनि एबसुनि 2 घन्टा दहरना हाबाफारि। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय अक्ट' 18 जुन 2021 सुनिबार मोनाबिलिनि 8 रिंगासोआव 1 नं खासिखत्रा गामिनि बिरन बसुमतारिनि न'आव दोहोन सम्पतिखौ लुट खालामनानै लांग्रा दुथां सुबुंखौ दासिमबो हमनो हायैनि 2 घन्टा गोख्रों होज्रिखावनाय दहरना हाबाफारि लादों। चिरां जिल्लानिनो सिडली चिरां दखरा एबसुनि मावखुलिनिफ्राय 31 नं राजा लामाजों बारस'नानै खासिखत्रा हाथाइसालिसिम बिथांमोननि दाबिफोरानो जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरना होनो थाखाय दाबि, दायनिगिरिखौ गोख्रै हमनानै गोख्रों सजा होनायनि दाबि, रायजो राजानि जिउ आरो धोन सम्पति रैखा खालामनांगौनि दाबि। फै बिदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी आरो चिरां जिल्ला सानथालि फरायसा आफादनि आफादगिरि सुलेमान मुर्मुआ मा फोरमायदों नायनि। चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायजों दिनै खासिखत्रा एबसु अफिसनिफ्राय खासिखत्रा बाजारसिम मोनसे खुद्रिनाय हान्जा सरनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ बिनि थाखायनो लादों जे थांनाय साननैनि सिगां खासिखत्रायाव सासे फार्मासिस्टखौ माने न'सिम माने थांखिनानै बा न'सिम माने नोजोर होनानै न'निफ्राय रां रुपा आरो धोन सम्पति बेबायदि मोनसे दाखोर खालामनाय बेबायदि मोनसे थासारि जादोंमोन। दा बेखायनो बै थासारिखौ खुद्रिनानै आरो बै थासारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हमनांगौनि दाबिजों आरो बैफोरबायदि थासारियाव बा बैफोरबायदि मोनसे गाज्रि खामानियाव जुरित थानाय मानसिफ्रा जेन बेफोरबायदि माने खामानिखौ इयुनाव जेन मावनो हाया बेनि मोनसे रायजो राजानि मोनसे सांग्रांथि, रायजो राजानि मोनसे खौसेथि आरो रायजो राजानि खौसेथिनि गेजेरजों सरकारनि खाथियाव दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनांगौनि मोनसे दाबिजों दिनै बेबायदि मोनसे सुबुंनि खुद्रिनाय हान्जा सरनाय हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। बेल' नङा, चिरां जिल्लायाव सा ओनसोलाव आमथेका मालिभिटा बायदि ओनसोलाव बेबायदि दाखाथि सिलाय लानानै खालामनाय, लुटिं सिलाय लानानै खालामनाय, सिखाव खावनो नागिरनाय बा मानसि गावथारनो नागिरनाय बेबायदि थासारिया दिनै जाफ्लेबाय थानो नागिरदों। बेनि थाखायनो सरकारनि खाथियाव बा पुलिस प्रशासननि खाथियाव जोङो गोख्रोङै दाबि दैखांदों जे खासिखत्रायाव जानाय घटनायाव जुरित थानाय दायनिगिरि बिथांमोनखौ थाबैनो गोख्रोङै हमनानै गोख्रों साजा होनांगौ आरो सा ओनसोलाव जि मानसिफ्रा दिनै माने थाखा दाबिनायनि मुङाव दिनै अस्त्र दिन्थिनानै दिनै दुम दाखाल खालामनो नागिरदों बा दिनै दुम दाखाल खालामनायनि नामाव बिथांमोना जेरैबायदि थाखा दिनै दाबिनो नागिरदों बेफोरबायदि थासारिखौ गैया खालामनांगौ आरो सरासनस्रा सुबुंनि जिबन निरापत्तानि थाखाय, सम्पति निरापत्तानि थाखाय गोख्रोंनो मोनसे खामानि मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। जों मिथिदों दासिमाव खासिखत्रायाव जानाय जे दाखायत बे दाखायतआव जुरित थानाय दायनिगिरिखौ हमनो मोनाखै होननानै जों मिथिदों। पुलिस बिभागा बिनि इनकुवारि बा बिनि इनभेस्टिगेसन बेखौ नागिरबाय थादों होननानै बुंदों, नाथाय दासिमबो हमनो मोनाखै। दा बेखायनो थाबैनो बबे राहाजों हायो, मा टेक्न'लजिजों हायो, मा मेकानिजमजों हायो, मा सोरांस'वाजों हायो जे दायनिगिरिफोरखौ हमनांगौ आरो गोख्रों साजा होनांगौ, अब्लासो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सिरि थागोन, गोजोनगोन आरो रायजो राजाफ्रा गोजोनगोन। তেনেকুৱা ডাকাইতে এতিয়া উৎখাত লগাই আছে আৰু এইখিনি সময়তে যে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা চিৰাং জিলা সমিতিৰ অধ্যক্ষ যে এখন বৃহত্তৰ ৰেলী, ইয়াৰ মাজতে আমি অসম চৰকাৰৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাক আহ্বান বিচাৰিছোঁ যে আপোনালোকৰ জৰিয়তে যে ইয়াতে যে যি ডকাইতে উৎপাত লগাই আছে যাতে অতি শীঘ্ৰে বন্ধ হ'ব লাগে আৰু দোষীক গ্ৰেপ্তাৰ কৰি দৃষ্টান্তমূলক শাস্তি প্ৰদান কৰিবলৈ চতাল ছাত্ৰ সন্থাৰ পৰা দাবী জনাইছোঁ। आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव HSLC आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव आलादा आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला 9957717276 9706504570936575908